खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो बेफोर भिडिअखौ बे सानदै इउट्यूबाव बा इंस्टाग्राम फेसबुक रिल्सफोराव नुगासिनो दङ जि एलियंस फैदो बै एलियंसनि जि यूएफओ बै यूएफओखौ जोंनि फाइटर जेटआ होसोनाय बेफोरबायदि इंटरभिउ होनाय बेफोरबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बे भिडिअफोरा रियेल ना फेक बेखौनो जोङो रायज्लायगोन बे भिडिअनि थ्रुयै सिगां नोंथांमोना नायनानै लाग्रो भिडिअफोरखौ माबायदि भिडिअ नोंथांमोना नुगासिनो दङ बेखौ आं नोंथांमोननो मोननैसो खोन्थिनि आरो बे भिडिअफोरनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि एलियंसफोरनि जाहाजफोरा माबायदि फ्लाइटफोरा माबायदि बेफोरखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो बिनि उनाव रायज्लायगोन जोङो बै एलियंसनि बिसय जोङो गोदोनिफ्रायनो फिल्मफोराव नुबोनाय एलियंस होननाय लोगो लोगो जों सानो बिहा बिगुरफोरा गुफुर जागोन बा माबाफोर कालारनि जागोन आरो बिनि मेगनफोरा बिराद गेदेर गेदेर बल बायसा आरो खुगाफोरा फिसा जागोन खोमाफोरा थानोबो हानाय गैयाबो जानो हानाय बेफोरबायदि जोङो फिल्मफोराव जाबायदि नुयो बेफोरबायदिनो जोङो जोंनि गोसो सिङाव मोनसे साइज बिनि जि साइज बे साइजआ जोंनि गोसो सिङाव दं आरो बिनिखायनो जों एलियंस होननाय लोगो लोगो बेखौनो जोङो सानखाङो जे एलियंसआ बेफोरबायदिनो जागोन आरो बे एलियंसआ एक्चुअली दंमारोना गैमारा दिनैसिम कुनु दुनिया मोजाङै खिन्थानो हाया जे एलियंस दंमारोना गैमारा नाथाय बै एलियंसनि जि यूएफओ बेफोरबायदि जाहाज गोबां पाइलटफोरा खोन्थादो जे आङो फ्लाइट सालायबाय थानायाव आंनि मोखांखैजा गंसे बेफोरबायदि जाहाज बिरलांदो खिन्थु ओरैबायदि कुनु प्रुफ गैया बिथांमोना फैनानै खोन्थाफैनायसो बिनि मोनसे प्रुफ बिनि उनाव भिडिअ बानायना दोनदो बा केमेरा खेबना दोनदो ओरै बिरलांदो जोंनि मोखांखैजा जोंनि सिगांखैजा बेफोरबायदि जेबो प्रुफ गैया आरो दिनैसिम आमेरिकाया गोबां नागिरदो एक्चुअली दोंमारो नामा दिनै उखुमब्रियाव थांगासिनो दङ उखुमब्रियावबो बेफोरबायदि दोंमारो नामा बेफोरखौ नागिरगासिनो दङ लोगोसे मायोबाफोर गुबुन प्लेनेटआव बेफोरबायदि सुबुं बा बेफोरबायदि एलियंस दंमारो नामा बेफोरखौनो साइन्टिस्टफोरा सान हर खस्थ' खालामनानै नागिरगासिनो दङ नाथाय दिनैसिम बेफोरबायदि जेबो नुजाफैयाखैमोन नाथाय साननैसो सिगांसो राजस्थानाव बेफोरबायदिनो यूएफओ गंसे फैनानै गोलैफैनाय आरो लोगोसे बिनि सिंनिफ्राय सानै साथामसो एलियंस ओंखारबोनाय बा एलियंस जोंनि जि जर्नालिस्टफोरनि सिगाङाव इंटरभिउ होनाय बेफोरबायदि गोबां रोखोमनि भिडिअ भाइरेल जानो हमदोंसै आरो बे भाइरेल जानाय लोगो लोगो बे भिडिअफोरखौ जाबायदि बेफोरबायदि नंखाय किसुमान भिडिअफोरखौ जोंनि जि साइबार सिकिउरिटि सिस्टेम दङ बिसोरनि जि सुबुंफोरा बेयाव खामानि मावनाय सुबुंफोरा नागिरो जे एक्चुअली बे भिडिअआ अबेनिफ्राय भाइरेल जादों बा अबेनिफ्राय ओंखारदों आरो थाङै थुङै लास्टआव मिथिनो मोनो जे बे भिडिअआ गासैबो एआई टुलजों बानायनाय एआईजों क्रिएट खालामनाय गतिके बेफोर भिडिअनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया आरो बेफोरबायदि जानो हाया माने गेरेन्टि नङा जे माब्लाबा जानोबो हानाय नाथाय दासान्दि बेफोरबायदि जेबो जायाखै बेफोर सब एआईनि थ्रुजों बानायनाय किसुमान भिडिअ आरो बे भिडिअफोरखौनो ससियेल मिडियायाव बिथांमोना हेगारनानै होदो आरो बेनो भाइरेल जानानै दिनै एलियंस फैबाय होनना सुबुंफोरा गाख्रावगासिनो दं जायखिजाया भिडिअआ एसेनोसै मानोना एलियंस गोबांफोरानो सोंबायदोंमोन जे एलियंस फैमारदों इन्डियायाव गोबांफोरानो कमेन्ट्सबो हरदो बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोबाय बेफोरबायदि जेबो फैयाखै बेफोर सब फेक गोजा भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।